बाबा फैबाय ए सफैबाय औ सफैबाय रम्बासी नैबे आंनि बिजनेस पार्टनार महेश्वरनि फिसाला ए अन्थाव बाथावथार गथ'आ दुखुनांथाव बाथ्रा दि बिनि बिमा बिफाया ट्रेन एक्सिडेन्टआव जिउ गोमानांबाय बिनिखायनो आं दिनैनिफ्राय जोंनावनो थाथोंसै होननानै लाबोफानाय जाबाय हा लाबोफादों मोजाङानो जादों जोंहाबो निराया लोगो मोनबाय हा मा मुं बाबु नोंना अरन जोबोर मोजां मुं नै बियो निरा नोंसोर सानैजों दिनैनिफ्राय लोगो जाबाय दै फैदो अरन न' सिङाव दे आं गाखोनोसैलाय देहाय दे थ' लोगोमोन जोंहा थांदिनि थहाय थांसै फैद' लोगोफोर जोंहा गाबोन फुङाव गेलेफैबावगोन दे नों मानो आं खिलुखौ लादोंहाय बहा लाया बेलाय माथो आं लायाखै नों खर'आव मानसि थाया होमबा आं मा मिथिगौ नोंनो लादों आं लायाखै नों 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 लादों बाय मम्मी बाय पापा बाय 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 नों होमवार्कखौ लिरबाय नामा गैयाहाय मैया टिभि नायनानै बावदों होमबाथ' नों मिसजों बुजाखाबाय फैदो अरन मा आखिना फैदों नों फाग्लि खालि रायजानायल' खामानि मावो नोङो गुड मर्निं Good morning. Sit down. Hah? बेखौ सोर आखिया? हा? नोंसिनि गेजेराव बेखौ सोर आखिया? बे आर्टखौ सोर आखिया? बे मानसिखौ? हा? सार बेखौ निरा आखिदों निरा आखिदों? औ निराया ओरै फै खाथियाव फै माबार मानो आखिया नोङो? फै माबार बेखौ मानो आखिया? हा? मानो आखिया? आखाइ हट आखाइ हट सार निरा आखियाखै आंसो आखिदों ए बिदिब्ला नोंसो आखिदों ओरै फै खाथियाव फै मानो आखिया नोङो हा बेखौ मानो बेबायदि आखिलाबाया हा मानो आखिया नों बिदिखौ साला फरायसालियाव फैदों ना गाज्रि हाबा मावनोसो सोलोंदों नोंलाय हा आखाइ हट मानो आखिनांगौ नोङो बेफोरखौ हा मानो आखिदों हा हा बेफोरखौ हा खामानि गैया नामा नोङो हा हा मानो आखिनांगौ नोङो दिनैनिफ्राय जुदि बेफोरबायदि खामानिखौ मावोब्ला नोंखौ बे स्कुलनिफ्राय आउट थांनाय जागोन गोसोआव ला हा थांदो सिदा
मा जादों नीरा नोङो मानो एथ'ग्राब सिरि I'm sorry अरन नों दिनै आंनि थाखाय बुजानांबाय आं दिनैनिफ्राय बेबायदि खामानिखौ मावथारला I promise No माथो नीरा गावनायानो हाबाखसै हाबाखसै पाप्पा बेखौ गाव न' बेखौनो हाया नै आंखौ नाय No आब' दैया लोंदो आनै सारा मोजां गाव आनै आया हाबाखसैसो पापा बे रेडखौ गाव रेडखौ सोरबाखि हिन्जावखौ गियोलै थोद जाम्बा आं हिन्जाव गिनाय बाथ्राखौ बुङाखैब्रा हिन्जावफ्रासो जोंखौ मानो गियो बे बाथ्राखौसो बुंदों आं आंलाय बेखौनो नोंनावबो जाम्बायानो रुजुनखौ हायि दङ बाथ्राफ्रानो नालेंखराव हाबा जाबायलै जाबाय बारा दा बुंसै मा बुङा बुंदाथ' बाथ्रा बुङोब्ला ओइ बस हनै नोंनि डिउटि फैगासिनो दं वा औ बेले बा माथो लोगोआवलाय हेन्डसाम किंआबो दंफायो थोद जाम्बा नों सोर औ थांगौ फान्था गेलेया लाइनखौ क्लियार खालामनो ओइ नीरा सना नोंखौ नुनानै आंनि गोसोआ जाबाय सिरा मेगननि खामानिजों थांबाय थिरा ए मिस्टार बेफोरखौ मा बुंदों नोङो हपलेस ओइ मिस्टार नोंनि बे आसिखौ दबथाय मानोना आं बे आसिजों फामलुबो गोसोनानै जानो हायो मिथिबाय वा होबायलै जोंना नाथाय आं बे बानलु नोंखौ टाइम खुगायाव ग्लब जायो बेखौथ' नों मिथिया नों मानो मानसि गाज्रिफोर थरगाव जालायबाय थादों नोंखौ गाज्रि आखु देखायनांगौ आं बोरै सहायनानै थानो नीरा नुयबायदि थाबानो जाबायना थोनदो लोगो थांसै हाब माथो बोरै जाखो जोंनालाय बसा माथो बोरैबासो बुंजाबाय सिनायाखै बे राखेंखौ मा जाखो बस बोरै जाखो एबाराव हले गला बे आंजों आया होद बे टेलिफन मोनसे नंनायनि नङैनि क्रिं हेल' आं राखें बुंदों हा राखें सोर राखें नोंनि बिबौ आंनि आबौआथ' राखें मुं गैया नों खिथा हा बे सैमा फिसा दंना गैया सैमा जोंनावथ' सैमा फिसिनाय गैया बबे सैमाखौ बुंहरखोब्रालाय मा ओंख्रि सबायजों दाउजों अरना माथो दाबो फैदिया दहायनो गांगुखौ लेंना लायनो थिनहरदोंमोन आङो थांलाय बुलबुलि लेंना लायसै र' लेंहैनि नों सिथा आं नीराखौ मोजां मोनो अरननो खोन्था नङाबा लामानि जांसिखौ बोरै बोखारनांगौ आं बेखौ मिथिखागौ नङाबा मुस्किल जागोन बिदिब्ला राखेंआ नीराखौ मोजां मोनो आरो जोंहा अरन आरो नीरायाबोथ' आं मिथिनायाव गोथौयै मोजां मोनलायनाय दं बिस्रा बिदिब्ला गेजेराव बिलेन दंथारो बियो मेगन गैया नामा नोंहा नोंनालाय मेगन आन्थुआव नोंनि ओंखाम जानो लेंहैना बेनोलै जथ' टाइम नस्थ' खालामग्राया सोर मा फन हरबाय थायोथाय नोंना बिदिनो नोंसोर खामानि मावा जेब्लायबो गोदो नङालै बुरबुलि सना र' आं बाथ्रा फंसे रायलायनोसो नागिरदोंमोन रायलां ओंखामा गुसु जालांबाय बे लेंहैदो बाथ्रा फंसेखौनो खोनासंनो नागिरा गार मास
अरन नोंखौ ओंखाम जानो लेंहरबायलै आं उखैनो मोनाखै गांगु दहायलाय माथो ओंखाम उखैबाय होननानै बुंदोंमोनब्रा दाना मानो जानो थांदिया बोरो मानसि लेंना लायनो थांनाया गांगु लेंहैबाय सोरबा राखेंना माबा मुं माबा आबौ होननानै फन हरगासिनो दंलै बियो मा बुंहरदों माबा गावनि राखौ मोजां मोनोनोलै आरो माबा गावखौ हेंथा होयोब्ला गाज्रिसो जागोन होनदों मानसि लेंहैनाया एफा गोबाव बोरो अरनालाय होद उखैनाय मोनाखैनोलै दहायबा उखैदों होनलायबाय दानाबा मानो जाया जालायखोथाय बिब्दिब्ला आं लेंहैनि अरन फैदो ओंखाम जाहैसै आं जाला निरा मानो उखैनाय मोनाखै नों जायाब्ला आं जानाय नङा दे नों एसेबां मानो जिद खालामो निरा थ'दो बिदिब्ला फै दिनै हले लेक्सारा गोदान फैगोनलै बेखौ एसे मस्ला होनांगौ जाबाय नङा माथो फैदो थु फै नोंथां फै थु फै बबेनि लेक्सारा गोदान बियो नायगोन दा साला दिनै हले गलिया बियो औ गुड मर्निं सर Sorry. Well, now we are going to start our lesson, okay? Excuse me, sir. If you don't mind, we want to know your good name, please. Why not? My name is Srijut Rafat Khungur Birhang Galandang Nazari. गामिया जाहैबाय खोथियाबारि पोस्ट अफिसा जाहैबाय हाखरहाला आरो डिस्ट्रिक्टआ जाहैबाय दिन्दां फादां Anything else? No, sir. Thanks. बिब्दिब्ला दिनैनि लेसनखौ आवरायजेनदिनि आइदे थैंक यू मा जादों लोगो जेबो जायाखैबा मानोथो गोमजो गोसोथोबाय नालाय स्रा बुंनानै लाबानो जायोना बेबा आं साननाय बायदि सानैना साना उन्दैनिफ्रायनो लोगो मोनलायनाय दाबो बिनि गोसोखौ हमनो हायाखै आरो फाग्लि हमनो हादोंब्लाबो बिनि गोरबो सिंखौ मोननो हायाखै लोगो जाय गोरबो सिंनि अननायनि सुदेम फुंखाया निजिरा जानानै बोहैलांदों बे निजिरानि सुदेम दैया दैगोब्लानोथ' जायो अब्लाना नोंसोर सानैनि देंखो सुजुनानै हायेनाव बोहैलांगोन जिरिनो दे नोंनि खन्थाइगिरिया प्रेक्टिकेलाव फै जायो दे अरना एसेबां मानि अन्थाइ बिखानि मानसि नङा नोंल' माबा थाबनो बुंनानैल' लादो आवबा आं बावनानैसो दंमोन माखौ बावलायखो संफोर आंनि बार्थ दे हायोबा नोंसोर सानैजों फैदो हायोब्लासो सानैजों फैथार नङा मानो मिनिलाबायखो मानो मिनिया सोरबा हिन्जाव गियोलै नोंखायनो नैबे बिखाया रोजानांगौ नोंथाङा बिदि होननानै जानला मोनला बुंब्लानो जागोन नामा आं जानला मोनला बुंनानै लानो थिननाय खोथाखौ बुंनानै लानो थिनाखैब्रा नोंनि बे गोसोनि खोथाखौसो बुंनानै लानो थिनदोंब्रा बेनोथ'लै देरहासार बेबो आंखौ मोजां मोना मोना बेनि गोसोनि खोथाखौ बोरै मिथिनो नोंनि गोसोआ मा थिनो गोसोआथ' गोबां सिमां नुलै सुखे नाथाय आं बोरै हानो जाय न'खराव आं गोदान जिउ मोन्दों न'आवथ' आं दिनै लामानि बिबारिसो जागौमोन आं हानाय नङा सुखे आं बुंथिनानै लानो हानाय नङा बिब्दिब्लालाय आंनो बुंनानैसो निरानो नाङा सुखे नों बे गोरोन्थिखौ दामाव नङाब्ला आं रावनोबो मोखां दिन्थिनो हानाय नङा बिब्दिब्लालाय जुजाइनि अर बायदि खामि जाबाय थाबानो जाबाय माथो खालामबावनो जिउआनो बिब्दिनोसैब्ला सहायनो नाजानोसै उनाव बिखायाव दावदाफ्लायाबानो जाबाय बुरबुलि माबार बिरबोदों नों बुरबुलि आया साला फिसानो फनखौ सोर बानायाब्रा खामानि मोनसे मावथोनोबो मोना बोरो हरदों हेलौ सोरबि मिनि आया शेराप आया माखौ मिनिलाबायखो गावनो मिनिनो थिनहरनानै थोद जाम्बा
आं नोंखौ मिनिनो थिनाखैना आं मिनिनो जारिसो मिरानि लोगो ए आंलाय सोर गांगु माबालै आदै मिरानो लोगो मिनि फन हरदों ए बोरो हेलौ हेलौ आंकोल आं मिनि बुंदों अ मिनि बिटि मा खौरां दिनै आंनि बार्थडे हेपि बार्थडे टु इउ मिनि थेंक इउ आंकोल मिराया ओंखारबाय अ ओंखारगासिनो दं बियो बिदिब्ला थाब थिनहरदो जागोन दे बाय आंकोल बाय सोरनि फन पापा ओइ माबा नों लोगो मिनिनि फन नोंखौ थाबैनो लेंहरदों गारियालाय पापा ड्राइभाराथ' गैया बिसि लोंजादोंनो न'आव थांबाय बिदिब्ला आंनो ड्राइभ खालामसै नाथाय बे बिहिराव नों गारिखौ सालाय हागोन जानो आइ नाङा आइ नाङा नों गारिखौनो मोजाङै ड्राइभ खालामनो हायाखै नांगौबा नों अट'खौनो लाना थांनो हायो माम्मी नों हिन्जावनि फिसा होननानै मानो एसेबां लोरबां सानो आंहा आंनि सायाव कनफिडेन्स दंखायोना ओंखायनोसो लांनो नागिरदों गारिखौ हामबायसै दे हामबाय न' साबिया लांफैदो नाथाय मोजाङै सालायलां जागोन पापा बाय माम्मी बाय पापा बाय ए बिदिब्ला नोंसो आखिदों ओरैफाय मानो आखिनांगौ नोङो बेफोरखौ हा मानो हमनो हादोंब्लाबो बिनि गोरबोसिमखौ मोननो गोरलैगोन जाय गोरबोसिमनि अननायनि सुदेम फुंखाया निजिरा जानानै बोहैलांदों बे निजिरानि सुदेम दैया दैग्लांथ' जायो अब्लाना नोंसोर सानैनि देंखो सुजुनानै हायेनाव बोहैलांगोन जिरि जिरिनो आवबा आं बावनानैसो दंमोन माखौ बावलायखो समफोर आंनि बार्थडे हायोबा नोंसोर सानैजों फैदो